तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बयखौ बरायबाय लोगोफोर। तो दिनैहाय मोनसे इन्टारेस्टिं ब्लग लानानै फैलायबाय नुदोंब्रा। दिनैनि ब्लगा बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना। जों दायो उदालगुरियाव थांनो नागिरदों। तो नोंथांमोना मिन्थिगोन आरोना दा भिडिअनि गेजेरजों जों बे उदालगुरियाव मानो थांनो नागिरदों। तो नैबे गारिजों थांगोन जों दायो। तो जोंहा दायो गारियाव गाखोनोसै स्टार्ट खालामसै। तो नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामहरदो लोगोफोर। तो लोगोफोर जोङो माने उदालगुरियाव डुरान्ड कापनि टिकेट लायनो थांनो नागिरदों आरोना। तो गाबोन फुङावनो जों खारगोन बेनिफ्राय नायनो थाखाय। तो मानसिफोर माखासे दंबावो फैजोबाखै दा गामिनिनो गोजा आरोना। गामिनि गोजा जों थांगोन। तो फाइनालि लोगोफोर माबारल' नायब्रा भिडिअ लानाय टाइमावनो जों गासिबो नै फुल जाजोब्बाय आरोना गारियाव। जोंनि गामिनि गोजा सेंग्राफोरनि हेन्डसाम गोजाखालै गासिबो खेला लायनो थांगोन जों दा। टिकेट लायनो थांनो नागिरदों एकदम टिकेटखौ लाबोथारगोन आरोना। ओमफ्राय मा होनो नागिरदोंमोनलाय बावगारलांबाय। टिकेटनि बेसेनखौ जों दासिमबो मिथियाखै बेसेबां। दा सोंहैनोसै आरोना उदालगुरि बै स्पर्ट्स अफिसाव होगोन होननानै खोनादों टिकेटखौ। तो बेयावनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। तो स्टे ट्यून गाइस मान। गाइसमोन जोंना सासे लोगो खिनो ओंखारबाय नै दा बेयावनो ब्रेक लादों। नाय नोंथांमोना खिनो ओंखारग्रा मानसिया खारलांसिगोन दायो ओंखारनानै। तो लोगोफोर जोङो उदालगुरियाव मोनफैबाय आरोना स्पर्ट्स अफिसाव। दायो मा होनो 11:30 जाबाय टाइमा। ओमफ्राय दासिमबो खुलियाखै। टाइमाथ' बुंनाय बायदि खैथामोनलाय टाइमा होगोना 12ता। ओमफ्राय दाहालागै खुलिनांसिगौमोन आरोना दासिमबो खुलियाखै। मा जादों मिथिया। दा दसे 12तासिम जों नेनोसै। बिनि उनाव मा जायो नोंथांमोना नुसिगोन आरोना। तो नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर मा होनगोन आरोना ओरैबायदि सिचुएशन जानानै फैबाय दायो 12ता बारबाय आरोना। ओमफ्राय मादिबा खोथा खोनानानै मोनबाय जोङो। मादिबा खोथा खोनाबाय आरोना लोगोफोर। मा होनो 500ता टिकेट फैनो गोनांमोन बेयावहाय अफिसाव। दायो टिकेटानो गैया जाहैदों। दा मा खालामनांगौ लोगोफोर? गेटखौ थिखांनाय क्या जाय हाबजायो फैलाय हाबना लाना जों सिला जोब्बाय लोगोफोर। मा खालामनांगौ दा? गोदोलै उथायलांसै। हा टिकेटखौ मोनला नुला माथो होनबासो लादों। माबैना बुंहरदों नोङो? नै लोगोफोर नटिसा नैबेनोमोन आरोना डुरान्ड कापनि टिकेटनि होगोना। लोगोफोर बहुत मानसि फैदोंमोन आरोना टिकेट लांनो। दा मा होनो टिकेटखौनो गैला होननानै बुंबाय दा
माने मोनफैला आरोना बेयाव उदालगुरियाव मा जाखो ओमफ्राय टिकेटखौ माने एफा बिदि खालामखो जोंनि डिस्ट्रिक्टआ नायनाङा नामा गाइसमोन लोगोफोर मा होनगोन बिराद आफसुस आरोना बहुत दुखुनि खोथा टिकेटखौ गैया मोनमारासै लोगोफोर नायनो मोनला गेटआनो बन्दसो टिकेटखौ होगोन होआ जेबो माबा गैला आरोना गेरेन्टि गैला ओंखायनो नै जोंना लोगोफोराबो मा दुखु फोरमायहरनो नागिरदों गैला नुला दुखुखौनो हमथास' हाला मा खालामबावगोन दा लहरायलांबायना गैला गैला आं बुंनो हाला जेबो बुंनांगौ गैला डिप्रेसनाव हाबबाय जों बिराद नायनो गोसोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै मा जाना होखो दा नायथारगौमोन उरान कापसो जाहैबाय जोंनि थाखाय उरानथ' होनना बेखौ माबा बोरैबा सानथावि जाहैबाय आरोना सानथावि काप जोंनो नुलायलाया मा होनगोन दा लोगोफोर दा जों नै न'थिंसो थांफिनगासिनो आरोना लोगोफोर नोंथांमोनहा मा सानो कमेन्टआव लिरनानै हरदो दिनैनि बे भिडिअनि सायाव लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ फोजोबसै आरोना जोंथ' थांफिनसै दायो न'आव उपाय गैला न'आव उन्दुना थानायानो साबसिन जासिगोन गरमाव फेन लानानै थ' लोगोफोर नेक्स्ट ब्लगावसो लोगो मोनलायसिगोन बाय बाय see you soon